बाजैया पूरा सेल्फी भिडिअ लानायाव बेस्थ' दे नायनानै लाखा गुड मर्निं हाय फ्रेंड्स वेलकाम बैक टू अनदर ब्लग दिनै इंराजि गोदान बोसोर 2022 मायथाइनि गिबि सान स' बे सानाव गिबियावनो महिलारि वाइड एंगल चेनेलनि जानानै नोंथां आरो नोंथांजों लोगोसे नोंथांनि न'खरनि गासै सोद्रोमानिसिम गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरबाय जाजोबबायना माबाफोरा ओंखारबोगासिनो दं र' इसोरो अब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै बच्चा लोग अच्छा ना अच्छा नहीं है क्यों खराब लग रहा है दा जोङो मोनफैबाय नैबे मानास नेशनेल पार्कनि बान्सबारि रेन्जनि मेन गेट जोंना फेमिलि ट्रिपा स्टार्ट जानोसै फार्स्ट भुयापारा रेन्ज दैमारिसिम इनै जोंना फेमिलि मेम्बर माखा गाखोजोब्बाय ओइ बच्चा लोग कैसा है हाल-चाल ठीक है ना ठीक है जोंना गारि स्टार्ट जानोसै दे स्टार्ट কৰি দিয়ক আমি যাওঁ আৰু आदायानो सिगाङाव ज' तो फ्रेंड्स स्टार्ट खालामसै ना स्टार्ट होनोसै चलो दे गाखोनोसै जिपसि सफारि चलो स्टार्ट करो जे थांबाव दे इखौ हमरसं बथलखौ लानाया जे बेग ले लीजिए हम बाद में ले रहा हूं बेगोराथ' सोजोबबायना सोनाया जाखाजोबदो एइटु पिसफाले दिया होइसे ना तो स्टार्ट खालामसै ना देव सलक मोजां हमथादे मोजां बाबु मोजां हमथा तू थाबाय दा होगा दे बाबुआ मोजां हमथा स' जों दानिया दैमारिसिम थांग्रोनोसै भुयापारा रेन्ज जानानै फातेमाबादनि फातेमाबाद साहा बागान बे बाजैया पूरा सेल्फी भिडिअ लानायाव बेस्थ' दे नायनानै लाखा बिथांमोना हाइलाकान्दियाव थायो थांसिगोन माने सुटियाव दंफैयोमोन नालाय बिथांमोनजों जों इन्जय खालामफैदो आदाया सिगाङाव बे आरोबाव मानास नेशनेल पार्कनि भुयापारा रेन्जनि साखाथियाव नांनानै गोदानै आरोबाव नैबे टुरिस्ट लज गोदान बानायगासिनो दं बेखौ जाजोबबाय Welcome to Manas National Park, Buyapara Range, District Baksa. Buyapara Range नि बेजा एस्कर्ट सासे लाबाय बिथाङा बर'आनो थ' जों स्टार्ट खालामसै ना दैमारिसिम थांसै जोङो नायलांबाय था दानिया जोङो नै मानास नेशनेल पार्कनि दैमारिनि लामासिम हाबलांगासिनो दं बे गेद्दा गुद्दा बे लामा नायलांबाय था ग'प्र'आव बिराद मोजां माबा जागोन दिनै फुटेज नुनो मोनगोन जों गासैबो रोमै नुहुरनाय हाजोसिम जों थांगासिनो दङ जोंहा एस्कर्ट बिथांजों रायलायनि एसे नोंथांनि मुङा मा आंनि मुङा सन्जित बसुमतारी मा जायगानिफ्राय नोंथां आं बै खाथिनिनो राङिदारा गामिनि ओमफ्राय बेसेबां बोसोर जाखो नोंथाङा बेहाय आं बेयाव रेन्जआव थानाया 6 बोसोर जाबाय बाहेराव दङमोन बेलेग केम्पआव दा नैबे रेन्जआव हेड अफिसाव मोनफैनो माने 6 बोसोर फुरा जाबाय आरो ओमफ्राय बे जों दा दैमारि थांगासिनो दं बे दैमारिखौ मानि थाखाय ओरैनो मुंदांखा होनना मिथियो बे दैमारिया माने हाजोनिफ्राय बोहैबोनाय मोनसे दै दं आरोखि बे दैनि थाखायनो दै स्राय बोहैबोयो मोजां ओमफ्राय बेयाव मोनसे माबा दङ टावार दं गोजौआव बे टावाराव गाखोनानै नायबा भिउ नुजोबो आरो बे माने भुटानखौबो नुहुरगोन आरो ना जोङो नुयो ओमफ्राय आरो नैबे जोंनि बेखौ मानासखौ मोजांहाय नुहुरो थारमाने ओमफ्राय बे ग्रासलेन्ड ना उडलेन्ड बे मा होनो बे दैमारियाथ' ग्रास माबासो उडलेन्डआव ना ओरैनो आं खोनाबाय थानायाव बेखौ ग्रासलेन्डबो होनो ग्रासलेन्ड होनाय ओमफ्राय हाजोसो जाहैबाय नालाय हाजो दंफां दङ ओमफ्राय भिजिटर्सफोर फैगासिनो दा हाबगासिनो खम हाबदों दासान्दि ओमफ्राय जिब जुनारफोरखौ जों नुलांगोन ना नुलाङा जिब जुनाराथ' नुयो दाखालि माने लाखि मैयानि सानसे सिगां नैबे जोंनि सिगां एसे सिखारि सिमला होननाय मोनसे केम्प दं एन्टि पचिं केम्प बे केम्पनि एरजाय साहा मोसा माथाम
गेलेबाय थानाय ग्रुप लोगो मोनलांदों आरो लाखि ना ओमफ्राय हाग्राफोरखौ माला सावस्रांगोन बेनिखौ मोनसे माबायाव फेब्रुवारि लास्टहालागै ओमफ्राय ओरैनो भिजिटर्स नायगिदिंनो बेसेहालागै खुला थायो एप्रिलनि उन एप्रिल लास्टहालागै थायो माने बैसागो थिगानो दं नोंथाङा खोन्थानायनि थाखाय दा जों नायलांगासिनो दङ दैमारिनि बे लामा जों भुयापारा रेन्जनिफ्राय ओंखारबाय बेसे किल'मिटार जागोन होनदोंमोन बेखौ 18 किल'मिटार 18 किल'मिटारनि गेजेरावथ' जों ओरैनो माने बै रोमै रोमै नुहुरनाय हाजोसिम थांगासिनो दङ दैमारिया दैमा बोहैस्लायबोनाय भुटान हादोरनिफ्राय स्राय स्राय बोहैलानाय बे दैमाखौबो जों नुगोन आरो टावार दङनो नायनि बेसेबां जों एक्टिभिटिस नोंथांमोननो दिन्थिलांनो हायो थ' नायलांबाय था गेद्दा गुद्दा लामा आयु दिनै ग'प्र'आ बिराद मोजां फुटेज लागासिनो दं गेद्दा गुद्दा बाजै माबायदिलै साजोब्बाय नामा आरो सिगाङाव दंबावोसो नायलांबाय था नैबे समाव बिराद गांसो जाना दङ ओमफ्राय मोनसे समाव गांसोफोरखौ सावस्रांबाथाय बे जुनारफोरखौ बांसिन नुगोन आरो नायनि जों बेसे लाखि दिनै माबा जुनारफोर नुलांनो दे नायलांबाय था नोंथांमोन दंफाङा खम सोमना गैया इखिनिया ग्रासलेण्ड गोजा उदलेण्डआ माबानिफ्रायसो मोनगोन दायो कान्सन माबानिफ्राय माखि बाहानिफ्राय ओरै उदलेण्ड जाजोबसिगोन आरो नै ओमफ्राय हाइलेण्ड जाहैसिगोन बिराद समायना जायगा जंतुनि जायगाया हेलेंगिया बिराद थायो बिलो रोखोमनि दाथ' हाग्रा गोजा जाबाय नालाय फेब्रुवारि मार्चनि गेजेराव फैबा माने ग्रुपसो नुखागोन हाबो आरो जमा मोसौ मैसो दाउजें खेमनाया दाउजें ओइ सिगां नुनाय दाउजें हाजो बारनाथ' रयेल मानास गोलैबायना रयेल मानास ओमफ्राय माबा दंना पिलारफोर दङना पिलार दंना मटन टावार गाखैगोन ना ओइनो ओइ मोसौ फिलांबाय नामा बे माबा मैसो ना जंगली मैसो खिनि एरियाया दंफां खम एकदम गांसोजोंनो बुंजोबथारनाय ना ग्रासलेण्ड थारमाने दैमारि फैबा मोनथाम जायगा नुबाय ग्रासलेण्ड उदलेण्ड आरो हाइलेण्ड जाहैबाय दसे सम ब्रेक होथ'बाय जोङो ओमफ्राय बे दाउजें केम्पनिफ्राय गाखोनानै सानि भिउ पइन्टखौ देखायनि जों गारिखौ बेखिं पार्किं खालामबाय थ' फैबाय था नोंथांमोना नायलांबाय था जों दा दाउजें केम्प बेनि सानिफ्राय भिउ पइन्टखौ नायनि माबायदि नुयो थ' गासै बे एरियाया ग्रासलेण्ड थ' दैमारियाव फैब्ला मोनथाम जायगायाव राननो हायो जों बाहागोखौ ग्रासलेण्ड ओमफ्राय खिन्जा उदलेण्ड आरो ओरैजे हाजोआरि माबाखौ आरो थ' बे फार्स्ट स्टेप भिउ पइन्ट नायनानै बेखिनियाव गासै ग्रासलेण्डजों बुंजोबनाय आरो दाउजें बे केम्पनिफ्राय भिउ पइन्टआ बै सिगां जों बे सिगांनिफ्राय फैदो थ' नै सिङाव जोंनि आदामोना बै रोमै रोमै नुहुरनाय गासै एरिया माखा बे हाजोआ बे दैमारिसिम थांगासिनो दं जोङो गेजेराव ब्रेक होबाय ओमफ्राय नै दाउजें केम्पनिफ्राय नाय नोंथांमोना बाव मानासखौ बेरायस'जोबनो हाया काजिरङाया
काजिरङाया माने मोनसे पार्क सिस्टेमसो नालाय गासै जिब जुनारफोरखौ नुयो दा जोङो मानासाव माने जिब जुनार नुस'जोबाबाबो माने एरियाया गुवारनि थाखाय बे समाव भिउ पइन्ट बै जायगा खिनियानो बिलो बायदिया बे जायगा मामोन इयो जायगाया मा होनोमोन इखो माबा होनो दाउजें केम्पनिफ्राय बेना तो फेब्रुवारि मार्चआव फैयोब्ला माने बिराद मोजां माने जुनारफोरखौ नुहुरगोन आरो ना हाय इसको ही बोलते हैं दालाङा बायदो नामा हिसाबै Maki Baha Camp जागासिनो Bagaimana hor sini sini deh. Sini sini. Hei. Lahe. Hei. Kablay rumah tepi nak lagi ya. Fokus banget mainnya. Fokus banget mainnya ada fusion beda kan. Belum nang lo dah. गोबावनि उनाव मैदेर फालो लोगो मोनबाय दैमारियाव फैनानै Kau sebelum apa nubainnya tunggu. Lahe. जोङो बे दैमारिनि गेजेराव मैदेर लोगो मोनदो मैदेरा बै सिगाङाव दं आरोना थांगोन नायो हारसिं दं नामा साइडआव दं माने होनदों ओरै केम मोनहैबावगौमोन आरोना केम दङ मैदेर फालो बैलाय बै मासे मानै माथाम माब्रै गोनांखायथ' खाराखै जा बाजैया थिगसे गिदो फिसा थाबाथाय एसे माबानो नागिरो आरोना मानसिजों फैयो बिराद माबा जायोलै उन्दैयाव फ्रेन्डलि जाथारो बिसोर मानसिनि दैमारि मोनथ'वाखैनो र' थांगासिनो जों एसे साइड माने जायफ्राव जुनार नुयो बेनि माने एक्टिभिटिस खालामगासिनो दं नायदिंगासिनो दं दानिया आरो दैमारिनि लामाखौ नुसै जोङो आं बिराद डेन्जार माबायाव गिदिंफेरबाय मैदेरजों थारमाने माबा
दै लोंनानै दं आरो नैबे दिजों गाखोबोगोन आरोखि दा बिदि दं ओमफ्राय आं भिडिअ दं आंनि भिडिअ दं आरो सिगां जाग्राखामोन आं मैदेर केसिव दं मैदेर आं दं माबायदि लामाखै थांबाय दंदो ना बिदिनो बेफोरबायदिनो जंगल साफारि माखौ दोनगोन नोंलाय बेबायदिनो दा काजिरङाया माने नुखाजोबो नालाय बांद्राय माबा गैया खिन्थु मानासआ एकदमबारे माबा आरो दाबो जानबाय दुइसो जाहैना दैमारि केम्प मोब्लिब तलत सिदा एखुनु मोब्लिब तलत गोबाव सम फैनानै जोङो दैमारिखौ मोनफैबाय जों फार्स्टआव जाग्रोनानै लानोसै ओमफ्राय दैमारिखौ नायनि बे नै दैमारि केम्प बियो जों बै लामाजों फैदोंमोन फार्स्ट लान्चखौ खालामनोसै थ' जोंना आइटेमा मा दं नायनि बे जाहैबाय गाजर सलाद बेनिफ्राय नैबे जाबाय पनीर आलु ब्रकलि गाजर रोटी बे जाहैबाय पियाज आरो मायो कारजि ओमफ्राय बेदर दङ जोंना नै लकेल चिकेन रुटि बेखिनियानो जों जानो प्रिपारेसन खालामबाय बिदि फरेस्ट एरियायाव फैबा बेनो मोजां माने नेचारेल दै डाइरेक्ट ओंखारो दै आखाइया सुदो फ्रेश एकदमबारे भुटाननिफ्राय फैनाय दै जाखांबाय जोङो दानिया दैमारिनि भिउ पइन्टखौ आं देखायहरनि बेवहाय बांद्राय बेबायदि भिजिटर फैया आरोना गोबावनि उनाव माने दिनैथ' गेसें जों मोननैल'सो पार्टि लोगो मोनदों जोंजों आरो मोनसे पार्टि फैबावदो थ' बे दैमारि हाजो आरोना भिउ पइन्ट बेखौ नायहैयो माबायदि नुयो थुलाय नोंथांमोननोबो दिन्थि खारै खारै थांनि जाखांनायखौ हजम खालामनि खारै खारै ओइ थाब थाब माबा बे सानिफ्राय नायनि ना भिउ पइन्टखौ दैमारिनि बे टावार गायना दोनदों बेयाव नायहरलाय नोंथांमोना पुरा दंफांजों बुंफबनाय बेखौ बारनानै ग्रासलेण्ड स' नोंथांमोना दिन्थिबाय गोजौनिफ्राय बेनो भिउ पइन्टआ बियो भुटान हादोरनिफ्राय बोहैलांनाय दैमारि दैनो आरो बेफोरो उट माने दंफां गोजा बेहाय दंफांजों बुंफबनाय आरो सिगांथिं थांनानै आरोबाव ग्रासलेण्ड मोनगोन स' नोंथांमोना मालाबाफोर बेरायनो गोसोब्ला बेसिम फै गिबियावनो नोंथांमोना भुयापारा रेन्जनिफ्राय पारमिसन लानांगोन आरो बेनि उनाव बेसिम फैनो हागोन लोगोसे बेवहाय संनानै जानायनि फेसिलिटि गैया मानो होनब्ला डिपार्टमेन्टनिफ्राय बे टटेलि बन्द'नो नोंथांमोना जुदि न'निफ्राय बानायनानै लाबोखायोबा नोंथांमोना जाफैनो हागोन नोंथांमोननो जेसेबां हायो दिनै दिन्थिबाय एक्चुवेलि बेफोरबायदि एक्टिभिटिसा बिराद मोजां नेचारेल आरो बेवहाय 100% पियर अक्सिजेन जों दा मोनजागासिनो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो भिडिअआ माबायदि जादों आरो दा आं गाहायथिंजाय ओंखारलांस्लायबाय दङ भिउ पइन्टखिनिखौ नायबाय थ' नोंथांमोनाबो सम लानानै फैदो बेबायदि मोजां मोजां बे जायगाफोरखौ नायफैनांगौ जिब जुनारनि खोथाखौ बुंनो हाया मानो होनब्ला दा नैबे समाव बिराद हाग्राया जों बुंफबनाय बेनि थाखायनो मोजाङै नुस'जोबाखै थ' सम लानानै फेब्रुवारि मार्चनि गेजेराव फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय निस्सय नुनो मोनगोन होननानै आसा फारियो जों गेजेराव मैदेरल'सो नुबोदों ओमफ्राय गुबुन बेबायदि नुथ'वाखै आरोना थ' दैमारिनि भिउ पइन्टआ बेखिनियानो दानिया जोङो दैमारिनिफ्राय थांफिनसै टाटा बाय बाय दैमारि फिउचाराव आरो फैबावगोन आरो नायफैबावगोन मोजाङै मोजां थाथ' दे गासैबो मोजाङै मोजां दे बाय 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 थ' चलो स्टार्ट करो दे
खा लिया ना क्रिस कॉर्बेट खाया ना नहीं खाया नहीं खाया क्यों कॉर्बेट नहीं खाने से अभी पहाड़ में चढ़ना था तो टाइम नहीं मिला ना अभी दूसरे जगह पे चलना है और हाँ फिर कभी आऊँगा ना जानायखौ हजम खालामलांनोसै बाजै सिगाङाव नुबावबा गिगोन ना आरोबाव बिदि